लोगोफोर माने दिनै बेलासिनि समाव गथ'फोरखौ लानानै थारमाने बेरायनो फैबाय आरो दान्दिसे उदालगुरि नैबे UN पार्कआव एसे सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनोसै फाइनालि दायो जोङो सफैबाय आरो सिङाव एन्ट्रि जालांनोसै आरो ना लोगोफोर जोंहा नैबेयाव मा होनना बुङो टिकेट लायो दे काउन्टार नैबेयाव आंबो टिकेटखौ लाबाय मा होनना बुङो सासेयाव पार हेड 10 थाखा लायो आरो ना मानो होनना बुङोब्ला बेखौ मेनटेनेन्स खालामनो गोनां जायो नालाय बेनि थाखाय 10 थाखाखौ बिथांमोना लानो गोनां जायो आरो ना ओमफ्राय जोंहा बेयाव माखासे नटिफिकेसन होना दोनखानाय दङ नोंथांमोना बेखौ गोसोआव ला माब्लाबाफोर फैयोब्ला आरो ना आङो सिङाव एन्ट्रि जालांसै जोंहा बे पार्कनि नामानो जाबाय बड'फा UN ब्रह्म मेम'रियेल पार्क आरो ना नैबिथिं आङो एसे दिन्थिलांनोसै सिंनि नुथायफोरखौ नोंथांमोननो नाथाय बिदिनो सम सम गथ'फोरखौ लानानै बेयाव बेरायफैनो गोनां जायो आरो ना जोंनि उदालगुरियावथ' बिदि जोंहा मोजां पार्क गैया मोजां गार्डेन गैया बेरायनो थाखाय आरो बबेयाव लांनो बिथिं थाङोबा भैरबकुन्द'आव थांनो गोनां जायो भैरबकुन्द'आवबो आरो बिथिं परिबेकआ मोजां नङा बिनि थाखायनो थारमाने नैबेफोरावनो लाबोनानै एसे दिन्थिफैनो गोनां जायो आरो ना गथ'फोरखौ लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था आंजों लोगोसे नोंथांमोनाबो फैबाय थादो आङो एसे दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो जोंहा नैबिथिं दङ जाहैबाय जोंहा बड'फानि जि मेम'रियेल गोसोखां मुसुखा खाम्फा नैबेयाव नोंथांमोना नुदों सिगाङाव ओमफ्राय जोंहा बेखौनो मेनेज खालामो बिथां आगुनि जि मिनिस्टार आसामनि मिनिस्टार PHC नि रिहन दैमारि बिथाङा मेनेज खालामो आरोना ओमफ्राय आङो एसे दिन्थिलांनो नाजागोन जोंहा बिनि परिबेकआ माबायदि बेनिफ्राय आरो गार्डेन माबायदि दङ बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरोना जोंहा गेटनि हाबनाय लोगो लोगो जोंहा नैबेखौ मोनो UN बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मार्टियार्स टम्ब बेखौ बेयाव बिराद मोजाङै जोंहा बनायनानै दोननाय जादों आरो नामखौबो बिथांनि मुङावनो बे पार्कनि नामखौ दोननाय जादों आरोना बेनिफ्राय जोंहा नैबिथिं जाहैबाय नोंथांमोना गरम बोथोराव फैनानै नैबेयाव नोंथांमोना बटिंबो खालामनो हागोन बेयाव बटिं सुबिदा दङ लोगोफोर नैबिथिं नायदो दा नैबेयाव मोनसे फिसारि दङ बेयावबो नोंसोर फैनानै बटिं खालामफैनो हागोन आरो नैबिदि फेसिलिटि दङ माने गोदान नालाय एसेबां डेभेलप जायाखै जालांगोन लासैनो आरो जोंनि उदालगुरि ओनसोलाव माने बे पार्कखौ नांगौ जानानै फैबाय मानो होनना बुङोब्ला फेमिलिफोरा गथ'फोरखौ लानानै बबेयाव टाइम स्पेन्ड खालामगोन जायो मानो होनना बुङोब्ला साखाथियाव बिथिं जोंहा भैरबकुन्द' दङ नाथाय भैरबकुन्द'आव गथ'फोर आरो फेमिलि लानानै थांनायनि परिबेक गैया बेनिखायनो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि जोंहा धोनि सुबुंफोर दङब्ला बिदि फेमिलि पार्क बा बिदिनो फिसा फिसा पार्क खुलिनानै नोंथांमोना रां आरजिनो हागोन मानो होनना बुङोब्ला दिनै गाबोन जोंनि मानसिफ्राबो ओरैनो थारमाने बेफोराव हाबनानै बिना फैसायाव हाबनानै बेरायनो बा मानो बिदि गोसो जाया बेयाव नोंथांमोना जि फिस लायो बेखौ बिथांमोनाबो होनायनि गोसो खालामो आरोना लोगोफोर बेखौ गोसोआव ला सोरबाफोर जुदि थाखा फैसा गोबां दङब्ला हा हु ओरैनो दङब्ला नोंथांमोना पार्क रिजर्ट खालामनानै बनायनानै नोंथांमोना बिदि रां खामायनो हागोन जेरैहाय नैबेयाव गोबां बुरजा हाबो नाङा मथा मथि 15-20 बिगा जुदि ओरैनो गोग्लैसोनाय हाफोर दङब्ला नोंथांमोना बेखौ बनायनानै होनो हायो आरोना माने जोंहा बेयाव गोबां गारजेनफोरा फैनानै गथ'फोरखौ नै बिदि टाइम स्पेन्ड खालामहोफैयो आरोना गेलेहोफैयो रंजानो थाखाय मोनसे परिबेक नांगौ नालाय गथ'फोरनो नै जोंहा नै गथ'फोरा ओरैबायदि रंजानाय मोन्दों आरोना बेयाव फैनानै বাইদেউসকলে ক'ৰ পৰা আহিছে বা এনে ইয়াতে লোকেল না একচুৱেলি আমাৰ উদালগুৰিত আৰু এনেকৈ ভাল আৰু পাৰ্ক লাগে না এইটো দৰকাৰ আৰু ন কাৰণ ফেমিলিবিলাকো যাম নাযাওঁ হয় বাচ্চাবিলাক লৈ খেলিবৰ কাৰণে মই এইটোৱে ৰিকুৱেষ্ট কৰিছে মোৰ ভিডিঅ'ৰ যোগেদি তাৰমানে কোনোবা যদি ইচ্ছা আছে বনাব পাৰে আৰু নাই এনেকৈ আমাক লাগে আমাৰ যেনিবা লোকেলত ভৈৰৱকুণ্ড আছে কিন্তু ভৈৰৱকুণ্ড তাৰমানে ফেমিলি লৈ যাব পৰিৱেশে নাই হয় না নহয় তাতে গ'লে আমি লাচে লাগি আহিব লগা হয় নাই কেতিয়াবা ইয়াৰ কাৰণে ফেমিলিৰ কাৰণে কোনোবা যদি টকা পইচা থকা মানুহবিলাক এনেকৈ যদি ভাল জেগাত ভাল আৰু এনেকৈ পাৰ্ক যদি খুলি দিয়ে আৰু ভাল চলিব লাগে দে ভাল লাগিল না
फैदो लकबाय जा नै बिथांमोनाबो फोरमायदों मानो होनना बुङोब्ला जोंहा बिदि मा होनना बुङो जोंनि उदालगुरि ओनसोलाव माने जोंनि थाखाय बिदि मोजां पार्क नांगौ जानानै फैदों मानो होनना बुङोब्ला बिदिनो जोंहा फेमिलि गथ'फोरखौ लानानै बेरायनायनि परिबेक आरो मोना मोना गेलेहोनायनि नै बेफोरबायदि जोंनो नांगौ जायो बेनिखायनो जोंहा बेयाव गोबां गोनांथि दङ होननानै आं सानो जोंहा नैबिथिं जाहैबाय नैबेयाव रेस्टुरेन्ट नोंथांमोना मा जानो गोसो बेयाव मोननो हागोन बेयाव रेस्टुरेन्ट फेसिलिटिबो दङ आरो गोबां गथ'फोरानो फैनानै बेयाव जोंहा गेलेफैयो आरोना बिमा बिफाया गेलेहोफैयो बेनिफ्राय आरो नैबिथिं साखाथियावनो जोंहा नैबिथिं जाहैबाय हेलिपेड बेबो दासिमबो जोंहा आबुं महर मोनाखै मा जाना दङ बेखौ मिथिला बेखौ जोंनि दैदेनगिरिफोरा मिथिसिगोन बेनिफ्राय नैबिथिं नै जोंहा गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै नैबेयाव बिमा बिफाया दसे बिथांमोनखौ गेलेनो खाबु होनो सुबिदा मोनदों बेनिखायनो जायहा बेखौ अर्गानाइज खालामदों दैदेनदों सालायदों बेखौ धन्यबाद होनांगोन आरोना दिनैनि परिबेकआव थारमाने नैबे बिराद गोनांथि आरोना दे अब्ला लोगोफोर नायलांबाय थारनो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे जोंहा नैबिथिं नै गथ'फ्रा बिथिं बेरायगासिनो नैथिं नै जोंहा गथ'फ्रा ओरैबायदि रंजानाय मोनो आरोना गथ'फोरखौ नैबे समाव बेलासे समाव बेफोरबायदि पार्कआव बेरायहैयोब्ला बिथांमोना ओरैबायदि रंजानाय मोनो गोजोननाय मोनो नैथिं नायदो बिथांमोना ओरैबायदि गेलेनो मोजां मोनो थाबायनायल' नै दे बे मोजां मा मोनखो जाग्राया हा लाय मा लाबोदों आंनो बनलाय आंनो होगोन ना होआ आंनो होगोन आंनोबो होगोन आंनो नांलालै नोंसोर जादो दे ओयाव जनानै जादो नैथिं जोंहा गथ'फोर गोबां फैयो आरोना खारनाङा दै आनै गोग्लैगोन नुथाया नै बिदि आरोना लोगोफोर नायनानै लादो आङो दहायनो बुंलांखाबाय जोंहा बैयो रेस्टुरेन्ट ओमफ्राय नैबेयाव जाहैबाय जोंहा बड'लेण्ड मा होनना बुङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मुसुखा खाम्फा दङ नैबेयाव बे गेटनि फ्रन्ट साइडआवनो बेनिफ्राय आरो जोंहा नैबेथिं जाहैबाय फिसारि दङ बेनिफ्राय आरो लोगोसे नैबेथिं माखासे फटक शुटनि थाखाय मोजां मोजां जायगा बनायनानै दोनदों बिथांमोना ओमफ्राय आरो नैबेथिं जाहैबाय जोंहा गार्डेन आरो नैबेथिंनो हेलौ एदावबायलै सिख्लाफोर नैबिथिंनो सोरथाय सिनाय मोनला बिथांमोनखौ एसे एदावबाय गार्डेनाव फैबाथ' आरो बिबार बागानाव दसे एदावनांगोन नैथिंनो ओरैबायदि समायना समायना बिबार नै लोगोफोर समायना जाबाय जोंहा UN पार्कआबो सोरबाफोर जुदि गोदानै आंनि भिडिअखौ नायदोंब्ला UN पार्कनि नोंथांमोना हायोब्ला फैनानै बेयाव एसे रंजाफैनो हागोन गथ'फोरखौ लानानै नैबिदि जोंहा नैबिथिं गेलेग्रा गथ'फोरनि थाखाय मोजां मोजां बनायनानै दोनदों बिथिं नायदो नै गोबां गथ'फोर दङ आरोना दिनै ओरैबायदि गेलेदों रंजादों गथ'फ्रा नै नायदों आरो ने समायना परिबेक नै
मोजां ना गेलेनो एबि नों मानो गेलेयासे नों मानो गेलेयासे दे नों जालायदो एबि जालायदो नोङो दे गाखोदो माबायदि नांदों नोंखौ गोजाङाखै आबौमोनालाय मा थांखो दखानाव थांदो नोंबो होमबालाय दखानाव दे लोगोफोर मा होनना बुङो गोबां बेराय दायो जोबनायथिं फैबाय जोङो दायो बेनिफ्राय ओंखारलांनोसै आङो दिनैनि भिडिअखौबो गोबाव खालामला नोंथांमोननो थाखाय गोबां बाथ्रा बुंबोबाय आरो गोबां भिडिअ दिन्थिबोबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना जुदि सोरबा खाथि खाला उदालगुरिनि आंनि भिउवार्स लोगो आरो साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन जुदि दङब्ला नोंथांमोना जुदि गथ'फोरखौ बेफोरबायदि बेरायहोनो बा बेलासे समाव गोजोनग्लाय होनो बिथांमोनखौ गेलेहोनो थाखाय जुदि जायगा नागिरनानै मोनाखैब्ला नोंथांमोननि साखाथियावनो थानाय नैबे उदालगुरि बड'फा इउएन ब्रह्म मेम'रियेल पार्कआव नोंथांमोना लाबोनानै गेलेहोफैनो हागोन समायना जायगाया नोंथांमोना नुलांखाबाय आरो आङो भिडिअआवबो दिन्थिलांखाबाय दे अब्ला लोगोफोर आङो गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोननोसै नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर दे बाय टाटा